मेडिकेल डिग्री लाबाय थानायावनो बिथांखौ सोरबा दुथां मानसिया बेफोरबायदि इनाय अनागारि खालामनानै जिउ फोजोबबाय। जोबोद दुखुनांथाव। हेल' खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ लानानै फैनाय जाहैबाय जाय मेडिकेल स्टुडेन्टआ रेप खालामनानै बुथारजाबाय। दा बेनि बिसय जोङो दहाय फुङावहाय खबर मोननाय जादों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो मिथिनाय जादों। आं दा बिनि सायावनो ससे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो आरो खोनासंलांदो। बिथाङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि, गामिया मामोन आं बेखौ मोजां मिथिनाय जायाखै, बिनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय। दा जेखियानो जादोला, दा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबावजों खनसे जोंनि बर' आइजो, जोंनि बर' सिख्ला माने मेडिकेल कलेजाव डिग्री लाबाय थानाय बिथांखौहाय रेप खालामनानै बुथारदों होननानैहाय खबर मोननाय जादों। माने बिथांखौ बिथांनि रुमावनो फासि होनानैहाय गालांदों। जायफ्रानाखि दुथांफोर बेखौ बुथारदों बैसोरो। दा जाहोना मा बयबो हमनो हायाखै, मानि थाखाय बुथारजाखो बेखौ रावबो दाबो क्लियारैहाय बुंनो हाया। पुलिस डिपार्टमेन्टआबो दासिमबो मिथियादि बियो मा जाहोनाव थैदों आरो बेखौ सोर बुथारदों। दुखुनांथावा बेसो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बिदि बर' आइजोफ्रा जिनाहारि खालामनानै रेप खालामनानै बुथारजानाया जाफ्लेबाय थायो। एसे गोबाव जाबायमोन जोंनि बर' आइजोफ्रा बेफोरबायदि बुथारजानायनिफ्राय रैखा मोननाया, नाथाय दिनै फिन बे जाथायानो बेरखांफिनबाय। खोनानानै जोबोद दुखु नांदों, दुखु मोनदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टआनो जा एबा गुबुन जायगायानो जा, गासैबो जोंनि बर' फिसा खोनाब्ला दुखु मोनो, रागा जोङो। दा मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि थैदों, मा जाहोनाव बेफोरबायदि बुथारजादों, दा बेखौ जोंबो रोखायै बुंनो हाया आरो रावबो दासिमबो रोखायै मिथिया। मिथिनो हागौ साननैसोनि गेजेराव नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय बे रियेल खोथाखौ मिथिनो थाखाय। नाथाय बे आइजोनि गोथै सहखौ दा क'क्राझार फारसे लानानै फैगासिनो दङ होननानैहाय खबर मोननाय जादों। बिथांनि थ्रुयै आंबो दुखु मोननाय फोरमायदों। सासे जोंनिनो बर' फिसा, बर' आइजो, बर' सिख्ला, बिराद दुखुनांथाव बिथांनि जारिमिना। बिथाङा सिलचरावहाय मेडिकेल कलेज डिग्री खालामहैदोंमोन। दा बेयावनो बेखौहाय सोरबा रेप खालामनानै बुथारनानै बेखौ गावनि रुमावनो फासि होनानै गालांदों होननानैहाय खबर मोननाय जादों आरो। दा जेखियानो जादोंला, बिथांनि जिउमाया सुस्रांग्रा अरनिफ्राय बासायजानानै सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों, आङो बेखौनो इसोरनिसिम आर'ज खालामो कारिश्मा ब्रह्मनि थाखाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियामोन लोगोफोर। आङो बेखौहाय थानो हायैनि जुनावहाय ससेब्लाबो भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनाय जाबाय। जोबोद दुखु मोनदों नुनानै खोनानानै। दा गोख्रोङैहाय मोखां बिजाबाव भाइरेल जागासिनो दङ। जोबोद दुखुनांथाव सासे जोंनिनो आगोमा बर' फिसा, समाज सिबिनो, हारि सिबिनो मेडिकेल डिग्री लाबाय थानायावनो बिथांखौ सोरबा दुथां मानसिया बेफोरबायदि इनाय अनागारि खालामनानै जिउ फोजोबबाय। जोबोद दुखुनांथाव। बेखिनियानो लोगोफोर, बाय बाय।